खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव बिटिसिआव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय पिजिआर भिजिआर आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बायदि बायदि हाखौ एबा फरेस्ट लेन्डफोरखौ एबा फरेस्ट हाफोरखौ आयेननि बेरेखायै दखल खालामनानै एबा दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनो ओंखारबोनाय सासेबो दैदेनगिरि एबा बर' हारिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गैलिया आरो बेखौ लानानैनो गोबां जोंनि बर' हारिनि मेलेमजिबिजों लोगोसे बर' हारिनि लाइमोनफोरा दिनै साननो गोनां जादों। थिग बेबायदिनो पिजिआर आरो भिजिआर बिटिआरनि एबा बिटिसिनि पिजिआर आरो भिजिआरआव इभिक्सन जानांगौ आरो एसआरआ बिटिसिआव मावफुं जानांगौ होननानै सासे जाखांफुहांनाय पिआरपिनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा अजद दैखांदों। जाय बाथ्राखौ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा लुबैदों बिटिसिआव गोबां आयेननि बेरेखायै दखल खालामना थानायखौ इभिक्सन खालामजानो थाखाय जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा लुबैदों, नाथाय सासेबो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा इभिक्सन खालामनायनि थांखि लाया एबा थांखि लानो हाया। दिनै रायजोआव एसआरजों लोगोसे गोबां डि भटार खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। एसआरखौ लानानै एसआरजोंनो माखासे आयेननि बेरेखायै थाफैनाय रायजोआव थाफैनायफोरखौ बे समाव भटारनिफ्राय डि भटार एबा भटार लिस्टनिफ्राय दाननाय जादों। नाथाय जोंनि बिटिसिआव बेखौबो मावनो हाया। बिटिसिआव ना इभिक्सन खालामनो हायो ना एसआरखौ मावफुंनो हायो। गासैबो राजखान्थिनि थाखाय गाव गावनि मासिनि रैखाथिनि थाखाय बे समाव एसआरखौबो मावफुंनो हाला, इभिक्सनबो खालामनो हाला। नाथाय बेनि फिथाइखौ फैबाय थानाय इयुन जेनेरेसनासो भुगिनांगोन नामा, बेखौ लानानैनो बाथ्रा बुंथिदों रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा। बिटिसिआव बिथाङा एसआरखौ मावफुंजानो लुबैदों, जेराव गोबां आयेननि बेरेखायै जोंनि ओनसोलाव थाफैदों। बेफोरखौ एसआरनि गेजेरजों दानख'नायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे बिटिसि ओनसोलाव जोंनि खौरांनि गेजेरजों गोबां फोसावखाबाय जे 3 लाखनिबो बांसिन बिघा हायाव ट्राइबेल बेलेन्स ब्लक हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामना दंसै। नाथाय बेफोरखौ इभिक्सन खालामा एबा इभिक्सन खालामनायनि फंसेबो बाथ्रा बुङा। नाथाय इभिक्सन मालाब्लाबो जाया होननानैसो बाथ्रा बुंनाय गोबां दैदेनगिरि ओंखारबाय। दानिया फैदो बिदिब्ला पिजिआर भिजिआर हाखौ लानानै लोगोसे जोंनि बिटिसिआव जा हाग्रामा महिलारि बिथाङा एसआरआ बन्द जानांगौ होननानै अजद दैखांदों। बेखौ लाना माबोरै फिनजाथाय होदों रन्जय कुमार ब्रह्म बिथांनि जा खौरांगिरि मेल, बे खौरांगिरि मेलखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। बेखौथ' नुबाय रायजो राजाफोर, खुलुमबाय। दिनैनि प्रेस मिट जिरायनायनि कारना जाहैदों जोंनो एसआरखौ नांगौ। आं पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै बेखौ आं मोनसेल' खावलायहरगोन आरो लोगोसे जोंनो माबाखौ नांगौ आरोखि, इभिक्सनखौ नांगौ। बे मास्ट बि। मानो होनना बुङोब्ला जिहेतु बे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन 6 शिड्युल ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव जिहेतु बेखौ प्रत्येकटा 6 शिड्युल एरिया ट्राइबेल ब्लक बेल एरियायाव सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय अलरेडि 1 बोसोर सिगाङाव जेला प्रमद बर' सरकार बे समावनो इमप्लिमेन्ट जाखादोंमोन जे माबा जुदि नोंथांमोनहा दाउट दङब्ला इभिक्सन खालामनानै ला। बे बाथ्राखौ बुंनो मानो जे प्रमद बर'आबो खालामबाय। दा थिग दा मोननै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा मिस्टेक खालामबाय। मानो होनना बुङोब्ला आं बेखौल' गुरै खावलायगोन, दासिमबो टाइम दंसेयावनो जोंनो एखे अथि सिग्रेट जोंनो जेरैखि जाया मानो माबाखौ जोंनो नैबे पिजिआर भिजिआर जेनेबा प्रफेसनेल ग्रेजिं लेन्ड आरो फरेस्ट ग्रेजिं लेन्ड आरो लोगोसे बे माबा भिलेज ग्रेजिं लेन्ड आरो लोगोसे फरेस्ट लेन्ड बेखौ एकदम मास्ट बि इभिक्सन खालामनांगौ आरो जोंनो एसआरखौ नांगौ। एसआरखौ जुदि जोंनो बानायाब्ला भबिष्यतआव जोंहा थांनानै थानाय थाखाय जेबो मोन्थाय गैया। जेरै आं स्ट्रंलि मोनसे आपिल खालामगोन, जों दा नैबे मुहुर्त टाइमाव जों जाति धर्म राजनितिखौ जेबो नाया। जोंनो इकुवेलिटि पार्टालिटि बयहाबो मोन्थाय नांगौ, राइट्स नांगौ। जाय बिथांमोना अरिजिनेल मानसि जेखि जाति जनगोष्ठिया थाथों जेबो आपत्ति गैया। खिन्थु वेर इज नैबे मुहुर्त टाइमाव जोंनो एसआरखौ नांगौ, मास्ट बि। बेखौ आं मोनसे डिसिजन मोनसे स्ट्रंलि स्टेटमेन्ट लादों। दिनै आङो पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै मोनसे गुरै खावलायो, दानि सरकार थानायखौ बर्थमान अति सिग्रेटै माबा खालामनांगौ, बेखौ एसआरखौ एकदम इमप्लिमेन्ट खालामनांगौ। नङाबा जों फैबाय थानाय आथिखाल दिनाव जोंनि थाखाय बेयाव मोनसे खोमसि समा जोंनि गेजेराव सफैगोन आरोखि। जों गोबां जायगायाव जों थांनो हानाय नङा। खारन इभिक्सन खालामनांगौबो इभिक्सनखौ खालामा होनबायब्ला, एसआर जानांगौबो एसआरखौबो जाया होनबायब्ला, होमबा बे जाहाथे 6 शिड्युल ट्राइबेल ब्लक बेल बोरै थांनानै थानो मोन्थाय दङ। बे खोथाखौ आं दिनै स्पष्ट खोथा बुंनाय जादों। खारन मोनसेल' बाथ्रा, दिनै दुखु गोनां बाथ्राया बेखौ नुदों, जिहेतु जेला प्रमद बर' इउपिपिएलनि सरकार बिथाङाबो बे समाव इमप्लिमेन्ट पिजिआर भिजिआर लेन्ड फरेस्ट लेन्डखौ अलरेडि बेखौ फ्रि खालामनो थिनखाबायमोन। सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय अर्डार खालामसो बिथाङाबो मावाखै। आरो दा मैयासो जिहेतु
मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा बिटिसिनि सिबजा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय जितु जोंनाव एसआर जाया थारमाने डेट मिन्स मा गासिबो इलिगेल मानसिफ्रा अलरेडि जेराव हाबखाना दं बेखौ मा बिनि उफुरैखौनो थदद जायाबा जों माबोरै जोंनि माहारि जोंनि बिदा फंबायफ्रा जोंनि जाथिफ्रा बोरै थांनानै थानो हानो बे खोथाखौसो बुंदों नोंगौ आं गासिबो जाथिखौ लुबैयाखै माखासे खेत्र जाय इलिगेल भाबै माखासे हाबसननानै दङ बे बा जोंनि बे फरेस्ट लेन्ड बिजिआर आरो पिजिआर आरो फरेस्ट लेन्डआव जाय हाबसननानै दं बेखौ मास्ट बे एभेक्सनखौ नांगौ जों बेखौ दिनै स्क्रिंल' मोनसे पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै सुबुं सोमोन्दो दोलनि हान्जानि सासे आफादगिरि हिसाबै आं बेखौ मोनसे खावलायो आरो परबर्ती दिनाव जुदि बिथाङा बेखौ थाबैनो एक्सन लायाबा मोनसे गिदिर मोनसे धरना होनाय जागोन बेखौ स्पष्ट खोथा बुंबाय मानो होनना बुङोबा पिसफुलि आं दिनै गाव खावलायहरो बे अति सिरियै जागोन होनना आसा खालामो बेखौनो आं बुङो जे लुबैनाय मथे बेखौ मावनांगौ फैबाय थानाय दानाव मानो होनना बुङोबा जोंहा बेयाव थांनानै थानाय थाखाय बयहाबो मोन्थाय दं प्रत्येकटा जनगोष्ठिया बेखौ आं लुबैयो मानो होनना बुङोब्ला दिनै इलिगेल भाबै बाहेरानिफ्राय फैनानै बे अकुपाय खालामफैनाय हाफोरखौ कब्जा खालामनाय बेफोरबायदि खेत्रनि बे मुहुर्त टाइमाव जुदि एथ' मोजां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जुदि जोंनो मोनसे चान्स होनाय अपरचुनिटि होनायखौ जुदि जों बानायनानै मावनानै लानो रोंखायाब्ला बबे समाव मावनानै लानो बे खोथाखौसो बुंदों आगोलनि सरकाराबो भुल खालामबाय दानि सरकारा जुदि मोननै भुल खालामबाय एसआरखौबो जुदि नाङा होनोब्ला आरो इलेक्सनखौबो जुदि नाङा होनोब्ला होमबा जों बहा थांनानै थानो जों बेखौ फार्स्ट माखासे जोंनि बर' रायजो राजा आफा आइ आफा बिदा फंबाय बिटिसिनि माखासे जेसेबां दं बिथांमोनखौ मोनसे गुरै खावलायहरो अति सिरियै नारसिननांगौ सरकारखौ जेरैखि जाया जों फैबाय थानाय दं आथिखाल परबर्ती दिनाव जुदि जोंनो बे मोननै जिनिसखौ इमप्लिमेन्ट खालामाब्ला जोंहा मोनसे थांनानै थानायनि थाखाय जेबो मोन्थाय गैया आं बेखौ मोनसे दिनै गुरै मोनसे एसएमएस हरनो सानबाय जिहेतु दानि थानाय बिटिसि बा बिटिआर सरकार बिथांमोन गोनां आदा हाग्रामा महिलारिखौ आरो लोगोसे जिहेतु जिखि अपोजिसन पार्टिया थारमाने नैबे खेथ्रआव राजनिति खालामनानै लाब गैया जों मोनसे एकजुट जानानै जाहाथे बेखौ मोनसे नारसिननानै जे एसआरखौ जोंनो नांगौ होननानै बे बाथ्राखौ बुंनांगोन आरो लोगोसे जोङो नैबे जेराव फरेस्ट ग्रेजिं लेन्ड भिलेज ग्रेजिं लेन्ड बेफोरबायदि प्रफेसनेल बेफोरबायदि बुस्थुखौ आरो बेखौ जोंनो मास्ट बि फ्रि नांगौ जिहेतु जोंहा बेयाव माखासे जोंनि सिडुल ट्राइबेल ब्लकेल एरिया अलरेडि जेखौ दिल्लीनिफ्राय बेखौ सुप्रिम कर्टनिफ्राय जिहेतु बेखौ अलरेडि प्रटेक्ट ट्राइबेल ब्लकेल एरियायाव जेनेबा सिडुल जेराव दं बेखौ इलेक्सन खालामना होनना बे जिनिसखौ मानो खालामाखै ओंखायनो आं मोनसे गुरै खावलायगोन जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ जेसेबांखि जाया माने फैबाय थानाय बिथांमोना बे खामानिखौ मावाबा निस्सय जोङो फैबाय थानाय दिनाव मोनसे स्ट्रंलि मोनसे डिसिसन बिसिनि एगेन्स्ट हेंथायै मावनाय जागोन बेखौ गोसोआव लाखिदों गोजोन्थों